Ini satu agar salah tunggu. Nunggu mana? Burung mana? Rajas tiba. Malkhung salah tunggu mana? Agari, ewa fish je malkhuna. और फिर उन्हें yang kamarnya ya bos. Pulau saya tahu, itu saya pulau. Garis siha cakap. Berapa? Drum. Berapa? Lagi sering. Baik juga. Para Tuhan ada sel, kerja sama sih belajar. Bukan nanam belajar. अच्छा. खुशी है जोंनि सार ब्रक साथार माबायनो ताक जरा माबाय बेलायनो खुशी नोंखा बियां रगो सनाय मोनसे तो आंखे उदयपुर रनाय हिजो उदयपुर दै आगरतला बाहायके सनाय हिजो आम्बासाबो थांमानो तेलेंगुराबो थांमानो एनि जागा थांमानो सब्सिडी के बके 60% 60-40% बाहायके और आमचा नों सिमे जमान खपुला सिदुकल मा बायखदा आं सामलि हायफा ताक प्रथम दा आं माग्रा खता हायफा आइगेर मा जागा के फर्स्ट टाइम बनि जों चिकन थ्री व्हीलर रखा महाय स्कूटी रक बाइक रक आर कानन बाइसाइकेल ताबो बाइसाइकेल सिने आबर टारगेट दङ महाय सिने लंगट्राइ बेली एरिया बर जानाय कांचनपुर एरिया बर जानाय लाइफ इज बेन फाइनान्शियल सार नरगने नाहार मुंता मा हाइ फिस बेन ताक बर जांनाय देतायबो फाइनान्शियल जों ताबो बिसग्रखा जिसग्रखा मोनसेला आरबो गोबां रनाय जों अब जतो एरिया काबारंया तावनि बाय सिनि एरिया सब डिविजन लंगट्राइ बेली कांचनपुर गणतैसा जतनबारी ओ एरिया ताबक जरातै रैतंग जाव जतनबारी हिंकाय दुम्बुर एरिया ताबक गणतैसा लंगट्राइ बेली कांचनपुर काबारे संगो फाइनान्शियल जों ट्राइखिनाय सबजन वाइज तेति दिसिने सबजन वाइज जतो एरिया न जे जागा चिनि फिश फार्मार दंनाय आ खैनाय ओ जतो एरिया तो आ खैया बाक्सा एरिया दङ चिनि खेत खैयो बाक्सा एरिया दङ चिनि हु खैयो बाक्सा एरिया दङ चिनि महाय आ बाक्सा एरिया दङ चिनि एर दिदिनि सागा डिपेंड महाय हिंकाय ताबक जागा चिनि ओ एरिया खै आरो बिसि गाबनि बायनो जों ताबक और जरा जों अरनि जरा जों स्टार खैया फाइनान्शियल जों टारगेट जतो एडिसी बा चिनि एलाकानि साबजन एरिया रगो बुनिलो जों बिसि वाइस रग दे कवर खेमनो आहायनो रेबो दंयाबले जे बबने यूज खरेन नालाय गारि रखा आं मानन मुसुबान बे दंयाबले जे बो बेताम सामुन खैनाय बो गारि मांखा तिनि मानमानि जागोलो के फालसा पैसा
अमाय तंग याबले गारि रखा बाबुय जाते बिनि संसार बिनि नुखुं जाथों आ बिजनेस खाय बो इनकाम खायमानथों आमो गासिनि नांगौ साधन जमातिया रयसाबारिनि जों ताकलाय गंडा तैसा एसेबनि आन्दारो कायसा फिस बेन आरो काजानाय लाइफ फिस बेन ओ जागा दिनै आ रममाने उलो जों ता नुकजाक आ थै थाङो बे लाइफ फिस बेन अर जों अनेक समय जों नुगो जे आरो कथां इजों कासगिया ओके आ और कथां तन माने इजों तलां माने ओ जागानि जों गंडा तैसा आरमखा दुम्बुर एरिया सिम तंखांब्ला ओ गंडा तैसा सादि सिम तंखांब्ला अरनि थांना नाने आ आगरतला उदयपुर अमरपुर जे कुनो जागा तलां माने अमाहाय सुबिदा कायसा आ लाइफ फिस बेन जों रखा चिंता को विक्रम साधन जमातियानो जे 40% 60% स्कीम बुं प्रधानमंत्री मत्स्य सम्पदा योजना सेंट्रल गवर्नमेंटनि स्कीम जों जागा ताकलाय सेंट्रल गवर्नमेंटनि स्कीम कायसा माखा अबनो जों इमप्लिमेंट खायखा चिंता को विक्रम साधन जमातियानो जे अमाहाय के जरा बिजनेस खायनि इंटरेस्टेड बरकनो जों फाइनान्शियलो अमाहायनो आरबो कायसाया आरबो बेनिफिशियारि बासकाङो जों गोबां रोनानि बेनिफिशियारि इनक्रिज खायनायनि जों ट्राइ खायनायनि लेभेलाव जों ट्राइ खाय दङ आर जों इमाहाय बेनिफिशियारि रक बक फाइनान्शियलो बनि बेनिफिटनि बावै बक इमाहाय जे लोकाल बक जे लोकाल मार्केट नसिम नाय तो यावै हातानि मार्केट बक थांमानानै तै अबनि बावै जों इमाहाय कायसा फिस बेन रखा ताबो जोंनि ताखौनो सायखना दिखिसा